गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे आंनि बे चेनेलाव जायफोरनिखि गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। नैथि मंगलबार गोथार सानजों लोब्बा लाखिनानै मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव उदालगुरिनिफ्राय जोंनि बर' हारिनि गोजोननि थाखाय बायदि रोखोम जेंनानिफ्राय जोंनि हारिखौ रैखाथि खालामनो हाथों बेनि थाखाय बे आरज गाबनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजोफोर नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामदो। जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिनि एरियायाव जौ जुवाजों गोजोमनानै थाग्रा गोबां मानसि जों नुनो मोनो। नंगौना नङा रायजोफोर? आरो बे जौ जुवाजों गोजोमनानै थाग्रानिफ्रायनो मिनिमाम 60% मानसिफ्रा जोंनि पलिटिकेल प्लेटफर्माव प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल बा सेन्ट्रेल लेभेल सिमालागे पलिटिकेल प्लेटफर्माव बिबान थानाय मानसिफोरखौ जों नुनो मोनदों। मोनफ्रोमबो खामानियावनो मोनफा मोनफा लिमिट्स थायो आरो मोनफ्रोमबो जिरादावनो मोजां गुन आरो गाज्रि गुन थायो। जेब्लायबो जौ आरो जुवाजों गोजोमनानै थायो बे मानसिया मालाबाबो मोजां मानसि जानो हाया। बिनि साननाय नेचार, बिनि थिंकिं मेथड बे मालाबाबो मोजां जानो हाया। दिनै रनजित बसुमतारी बिथां, दिनै गबिन्द बसुमतारी बिथांमोन बायदिया दिनै सरकारनि सियार पावार लानानै दं। दिनै बिथांमोननि आखायाव गभर्नमेन्टनिनो पावार दं। बिथांमोना आखायाव पावार थासेयावबो दिनै मा स्टेप लाखो रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय? बियो जोबोर साननो गोनां बाथ्रा दै रायजो राजा नोंथांमोन। लोगोसे हाग्रामा महिलारी सार बिथांखौबो आं बुंनो सानो दिनै रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय बहननो हायैनि दायखौ सोरनावबा जाबसिनलायबाय थानायनि बे सम नङा। मिथिबाय? हायोब्ला नोंथांमोना ज' जानानै मोनसे डिसकास खालामनानै बे मेटारखौ सल्भ खालामनो नाजा। पलिटिकेलनिफ्रायनो माबा मोनसे जुदि दुंहाव थासारि जायोबा ना, जों रायजो राजाफोरासो माने रुजुनानै लानांगौ जायो। रायजो राजाफोरासो माने गावबा गावनि जिउखौ दान होनानै माने बासायनो गोनां जानानै फैयो, मिथिगौ ना? बेनिफ्राय बै लिडार्सफोरा मा खालाम मिथिबाय? जायफोर लिडार्सफोरखौनोखि नोंथांमोना भट थुयै लिडार खालाम हरबाय, बैसोर लिडार्सफोरा जोंनि रायजोफोरनि खैफोदनि समाव बिसोरो गसंथाफैया। बिसोरो गावबा गावनि न'आव थानानै सियाराव थानानै आथिं हेबलायनानै आरामसे सिरि माने नायहरबाय थायो। मिथिगौ? हाग्रामा महिलारीनिफ्राय लानानै प्रमद बर'निसिम लोगोसे जाखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दं दा समाव जोंनि गेजेराव, नोंसोरखौ लिडार खालामनायनि दाया जों गासै रायजो राजाफोरनावनो। मिथिबाय? गोरोन्थिया जों रायजो राजाफोरनियानो। मिथिबाय? जेरावनोखि नोंसोर बायदिखौ साफा साफा जोङो लिडार खालामहरनानै दिनै जोंनो भुगिनांबाय दं। मिथिगौ? लोगोसे रायजो राजा नोंथांमोनाबो गोसो होना खोनासं। जों दिनै जोंनि गोरोन्थिखौ जों दिनै भुगिनांबाय। नेक्स्ट आरो बेफोरबायदि गोरोन्थि दा मावसै। मिथिबाय? बै गेदेर गेदेर बिल्डिं, बै दामि दामि गारि, बहाबा हा बायनाय, सना रुपा बायनाय, बैफोर बायनाय फैसाफोरखौ बहानिफ्राय मोनदों रायजोफोर? बैफोर पलिटिकेल लिडार्सफोरा बबेनिफ्राय मोनदों? बैफोर फैसाफोरा रायजोफोर जोंनि डेभेलपमेन्टनि थाखाय फैनाय फैसाफोरसो। बैफोर बिटिसि एरिया डेभेलपमेन्टनि नामाव फैनाय रांफोरखौ बिसोरो जाखिनि बाहायनांगौ बेखिनि बाहायालाबासिनो बिसोरो खावसेखौ गावसोरसो बुदांदां जानानै थाजोबो रायजोफोर। मिथिबाय? खावसे बाहागोनि जुदि एरिया डेभेलपमेन्ट जानाय खामानियाव बाहायोब्ला गोबां डेभेलपमेन्ट जाबावगौमोनसो। नाथाय मा खालामो बिसोरो? खावसेनि खावसेखौनो आरो खावसे खालामबावनानै जोंनि बिटिसि एरिया डेभेलपमेन्ट जानाय खामानियाव बिसोरो बाहायो। अब्ला डेभेलपमेन्टआ बहा जानो? डेभेलपमेन्टआ बहा जानो? जों बिसोरखौ बेफोरबायदि खालामनो थाखायसो लिडार्स खालामहरबाय नामा रायजोफोर? रायजोफोर सांग्रां जा, सांग्रां। मिथिबाय? सांग्रां जादो। मिथिगौ? गोरिबा गोरिबैनो थालांबाय थागोन, धोनिया धोनि जालांबाय थागोन। मिथिबाय? आरो धोनिया माबोरै धोनि जादों जोंनि गेजेराव दायो? गोरिबफोरखौ सोबख'सो धोनि जादों जोंनि दा समाजाव। मिथिबाय? गाव हारसिंनो धोनि जानायबा
बे जुदा खोथामोन नाथाय गोरिबफोरखौ सोबख'सो दा समाव धोनि जानाय जों नुनो मोनगासिनो दङ बेसे मुगैजाथाव बे नुथाया बेसे मुगैजाथाव गोरिबखौ सोबख'नानै धोनि जानाय जाखिनि जोंनि थाखानाय पलिटिकेल लिडार्सफोर दं हाग्रामा महिलारिनिनो जायाथों मानो बा प्रमद बर' बिथाङानो जायाथों मानो जाखिनि पलिटिकेल लिडार्सफोर दं नोंसोरो पलिटिक्सखौ गावनि गेजेरावनो दा खालामबाय था पलिटिक्स लिडार्स जादोंबा पलिटिक्स गेमखौ गुबुनजों माबोरैहाय गेलेनांगौ बेखौसो नोंसोर दिनैनिफ्राय सान नोंसोर मा खालामो पलिटिक्सखौ गावजोंसो नोंसोर खालामलायबाय थायो नोंसोरखौ गावजों गाव पलिटिक्स खालामनो थाखायसो नोंसोरखौ रायजो राजाफोरा सापर्ट होदों नामा नोंसोरो दिनैनि समाव गुबुनजों पलिटिक्स खालामनो सोलों गुबुनजों नोंसोरो पलिटिकेल गेम खालामनो सोलों बेखिनिखौ आं खावलायो खुलुमबाय गोजोन्थों